So hello dear friends, Sapramखौबो good morning आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलनिफ्राय। So दायो बे समावहाय मोनसे जायगासिम थांनो ओंखारदों, ओंखायनो बे जायगायाव थांगोनखाय आङो नोंथांमोननो माखासे भिडिअ दिन्थिलांनो थाखाय आं आखायाव लादों। So दायो थांनो ओंखारदों बेंगल खालसिनि होननाय मोनसे जायगासिम थांनो ओंखारदों। So बेयावहाय मोनसे फिसा खामानि लानानै थांनो ओंखारदों। So मानो थांनो नागिरदों बेखौ दा आङो नोंथांमोननो सहैनायजों लोगोसे दिन्थिहैगोन। So आं दायो गारि नेगासिनो दं, गारि लांनो फैगासिनो दं आंखौहाय। So जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आंनि भिडिअखौ नायलांदो आरो आङो लामानि माखासे मोजां सिनारिफोरखौ दिन्थिलांबाय थासिगोन आरो मोजां मोजां जिनिसफोरखौबो दिन्थिलांबाय थासिगोन। So थांनायसै बेंगलावहाय। So दायो गारिया फैबाय, गारि सिङाव जिरायबाय नै। So दायो थांनो रेडि जाबाय आरो बेयावहाय सासे जोंनि सार दंबावो, बे सार जोंनि स्कुलनि सासे टिचार दंबावो, बे टिचारखौ पिकआप खालामनानै थांनोसै आरोखि। थांनाय जासिगोन। नै जोंना फंबाय खालबारि। दा फंबायाखौ दा एसे इन्ट्रडिउस होलांसै आङो लामायावहाय मा खामानि मावो, बिराद गिदिर खामानि मावो बेबो। So हामबायसै। So दायो ओंखारबाय नै, बे जोंनि गामिनिफ्राय ओंखारजेनबाय। So दायो माने साहा लोंलांनो थाखाय नै साहा दखानाव हाबफैबाय, साहा लोंना थांसै। माने जेरावबो जों हाबथारला आरोखि। जोंना नै खालबारि दङ, ओमफ्राय नै जोंना आदा दांखा दङ, साथामजों होलांसै। So नायलांबाय थाबावदो आंनि भिडिअखौ। दा आंहा नै फंबायखौ दा इन्ट्रडिउस होलांसै लामायाव मा मावो। So हेल' लोगोफोर, दायो थांगासिनो दङ। नै जोंहा फंबाय खालबारि सालायदों गारिखौ। So आदाजों दङ जोंनि आदा, जोंनि स्कुलनि साइन्स टिचार। ओमफ्राय जोंना नै फंबाय खालबारिनिफ्राय एसे खोनासंनानै लानि जोंना फंबाया मा मा खामानि मावो। आं खोनानो मोनदों माने जोंनि फंबाय खालबारिखौ माने मिउजिक एडिटर, डेट मिन्स मिउजिक बानायग्रा, माने बायदिसिना सं कम्प'ज बायदिसिना खालामनायाव मिउजिक माने मा होनो बेखौ, माने मिउजिक डाइरेक्टर। स' एसे फंनैसो बुंहरदो, खावलायबाय आङो। स्टुडिअ हम स्टुडिअ आरो ओमफ्राय मिउजिक बानायो गान। आरो नोंथांमोना जुदि सोरबा बानायनो गोसो दंबा कन्टेक्ट खालामनो हागोन। जायगा जोंना बेयावनो गलासियावनो। बेनोसै। स' बे समाव अब्ला खोनानो मोनबाय जोंना फंबाय खालबारिया मिउजिक डाइरेक्टर, आरो सोरबाफोर जुदि मिउजिक खालामनानै माने गान बायदिसिना खालामनो, मिउजिक खालामनो गोसो दङब्ला अन्नानै कन्टाक्ट खालामनो हागोन आंनि बे चेनेलनि दुवारै। स्टुडिअ नामा मेल'डिया स्टुडिअ। स्टुडिअनि नामखौ जोंना फंबाय बुंहरदो। स्टुडिअ नामा मेल'डिया स्टुडिअ। आच्छा आच्छा आच्छा, होमब्ला बे समाव खोनानो मोनबाय। होमब्ला फैदो, बे समावहाय नोंथांमोना फैनो हागोन आरोखि। स' दायो जोङो श्रीरामपुर मोनफैबाय। गोदो बेयावनो गोबां मानसिफ्रा थाखा फैसा खामायोमोन बे गेटआवनो, नाथाय बे गेटआ दायो बायनानै थांबाय आरो दा गैला। स' नै जोङो बेंगल मोनहां जाथारबायानो। स' नायदो, स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आरोबाव। जायफ्रा इन्टारेस्टेड दङ आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन लामानि माखासे सिनारिफोरखौहाय। दायो जोंहा नै संकस ब्रिज मोनफैबाय, माने बेंगलाव हाबबायखौनो होनदो आरोखि। औ बेंगलाव हाबबाय। स' दायो नै
बिराद गोलाव दालाङा नायलांदो स' लोगोफोर दायो थांगासिनो दङ माने जोंहा मोनसे स्कुल फिसा दं नालाय ग्रीन फार्स्ट इयार एकाडेमि दा मिन्स बेनि थाखायनो जोङो थांगासिनो दङ स' दायो माने बे स्कुलनिनो लेखा लायनो होननानै जों थांगासिनो दं आरोखि माने एभ्रि इयार जों बेंगलावहाय बे स्कुलनि थाखाय लेखा लांफैनाय जायो बेनि थाखायनो आङो नोंसिनो थांनानै खोन्थाहैबावगोन जायगाखौ मा रोखोम दैट मिन्स बिराद हेडेक जायो स्कुलफोर थायोब्ला माबोरै स्कुलखौ डेभेलप खालामनो हागोन माबोरै स्टुडेन्टसफोरखौहाय माने साबसिन हामसिन बानायनो हागोन बेबायदि थायो आरोखि स' आं सानो माने जायफोरा स्कुल लिड खालामो बिसोरो माने आंनिफ्राय साबसिन बिसोरो मिथिगौ होननानै आं सानो नाथाय अब्लाबो आंबो बिराद बे समसिमावहाय दैट मिन्स बे प्रेजेन्ट सिटुएसन बे समसिमावहाय आंबो सोलोंगासिनो दं दैट मिन्स बिराद माने हेडेक जायो आरोखि जेनेबा माब्रैबा मा खालामगोन आरो मा खालामबा मा जागोन स्टुडेन्टफोरनि थाखाय स्पेशेलि टिचार्सफोरनि थाखाय बेफोरबायदि आरोखि माने अब्लाबो दासिमबो इसोरनि अननायजों जोंहा स्कुला मोजाङै रान जागासिनो दङ फिसाब्लाबो and we hope that this year that means going to build that new school आसा खालामदों आरोखि इसोरनि इच्छाब्ला बे गासिबो जागोन आरोखि स' बेनि थाखायनो जों दा थांगासिनो दङ स' जोंना फंबायाबो नै गारिखौ बिराद मोजां सालायो गारि सालायनायखौ मोजां मोनो दस्राफोरनि बायदि माने दग' मग' सालाया आरो ओमफ्राय बिराद मोजां सालायो खराब्लाबो स' नायलांबाय थाबोदो आंनि भिडिअखौ सिगां बेसेबांबा गिदिर ट्राक गारि दङ नै आरो बिराद जामजोब माल गारिजोंहाय ट्राकजोंहाय बुंफबजोबनाय जेरैबो स' नेसनेलनि लामाया बिदिनो जाखायो जायगा जायगा बिराद जारलाथारा नालाय बेयो 12 बैसानो हाबबाय नामा सेल टेक्स बेयो 12 बैसानि माने जिं दखान दंजोबो स' दायो 12 बैसा जोङो मोनफैबाय बेंगल 12 बैसायाव जोङो दा मोनफैबाय नायदो ने स' नै बाहाय जोंहा क्रसिं दङ लामाया बिराद मानसिजों बुंफबजेननाय नायदो ने नायदो जोंहा दा बाजार बारबोबायखौनो होनदो नै रायजोफोर नै नायसाय आं नोंसिनो दिन्थिदों लामायाव जों दसे ओंखारदोंमोन नालाय नै बेंगलनि आलुफ्रा मा रोखोम बिराद मोजां आबाद खालामदों दायो जोङो थांगासिनो दङ नै लामाफ्रा बिराद हाइ फाइ स्लिम मोजां खारसोगारो आरो गारिफ्रा बेंगलनि लामा नालाय माने जोंनि आसामनि बादि नङा आरो नै बिराद बरिया बिराद इन्टारेस्ट मोनो गारि गाखोनो स' नै दायो जोङो लामा गेजेराव मोनफैबाय होनजायो ना मा होनो खालबारि ना जोङो बारा गोबाव गैला लामा गेजेराव दंहैयो औ आलिपुर मोनफैबाय जोङो माने जोङो बाजार आलिपुरजों जों हाबाखिसै जोङो मेन लामाजोंनो जोङो थांगासिनो दं दायो आरोखि नै स' दायो थांगासिनो दङ नै गारिया बिराद मोजां खारदों बाज्ल' गैया लामाफ्रा बिराद स्लिम नालाय स' नायदो नै जोंनाबो उनथिंजाय आदाया बिराद मोजां जिरायगासिनो दं आरो स' नायदो माथो खालामनो लाइफआवहाय मानसि नङा मोनसे खामानियाव माने सेक्रिफाइस खालामनानै थांनानै थानो नांगौ जायो मानसिया अब्लासो लाइफआव मोनसे साक्सेस अनेक खामानि जायो आरोखि स' नै
लोगोफोर नायदो नै बे बेंगलनि साहा बागान बिराद मोजां नुयो आरो माने गोसोफोरखौ मोजां मोनलायलायदों लामाफ्राव नायदो नै मोख्राफ्रा खावथं खुथं जिरायनानै मानसिनिफ्राय माबाफोर मोनजानो थाखाय आसा खालामदों आरोखि ना नै स' बेखौनो आङो दिनै नोंसिनो दिन्थिबाय स' नायदो नै मोख्राफ्रा मा रोखोम आरोखि स' नायलांबाय थादो नै बिराद मोजां नुदों साहा बागानखौ गोथां मोजांनो माने दसे हाबनानै बेरायनो सानदोंमोन जोङो जायाखसै माने समनि खोथा दं नालाय जोंहा बेवहाय थांनांगौ फैनांगौ बिराद ओरै बिराद समखौ लानानै जों बाव हाबहैनो हायाखसै आरोखि स' नायदो नै लामायाबो बिराद समायना नुदों ओमफ्राय बेखायनो बेखौ नोंसोरनो मोजाङै लासैयैनो बेखौ देखायनाय जाबाय आरोखि स्पिडखौ एसे खम खालामनानैहाय स' नै नायलांबाय थादो मा रोखोम बेसे मोजां नुदों नै साहा बागाना स' लोगोफोर दायो जोङो मेन रडनिफ्राय जोङो डाइभारसन जों लाबाय ओमफ्राय नै जोङो दा एसे हाग्राजों फैलायबाय जोङो लामाया नै ओमफ्राय नै बिराद हाग्रा बेवहाय माने खोनानो मोन्दों मोनाफ्राव मैदेर ओंखारो माबा ओंखारो बे लामायाव आरो नै गासिबो हाग्राजोब बोथ साइड गासिबो हाग्राजोब माने लामाफ्रा बिराद फ्रेश बिराद मोजां बिदि हाग्रा गेजेरजों थाङोब्ला मोजां मोनो आरोखि नेचारेलि स' नायदो नै स' बिराद मोजां जायगाफ्रा एक्चुअलि नायदो नै बेंगलनि न'फ्रा रायजोफोर मा रोखोम लुयो बेंगलनि न'आ नोंसोरनि मा रोखोम स' गासिबो नै मोसा माबि दङ बेयाव नै जयन्ति पाहार गेट मोनफैबाय जोङो आं नोंसोरनो मोजाङै खोन्थानि बै गेटआनो जयन्ति पाहारनि गेट पिकनिकनि थाखाय नङा ओरैनो बेरायनायनि थाखायल'नो बियो बेजों थांनो हागोन आरोखि दा जोंहा ओरै फैबाय दायो नै जोंथ' बेयाव फैयाखै नालाय जोंहा राजा भातखावा जायगायाव मोनहैनोसै मोनबायानो माने राजाया गोदो बेयाव ओंखाम जादोंनो स' नायदो नै ट्रेनाबो दं नै जोङो राजा भातखावा मोनबाय नै बाव लिरनाय दङ स' जोङो बेयाव एसे साहा लोंनोसैलाय बेंगलाव हाबफैबाय दा सुरा बेंगलनि बान रायलायनो गोसो जाबाय जोङो साहा लोंनायसै एसे साहा लोंनानै बान थांनायसै माने गारियाव गाखो बरिंबो मोनबाय एसे फ्रेशबो खालामनायसै साहा खापसे बान लोंनानै नैबे राजा भातखावा बाजाराव स' दायो नैबे राजा भातखावा जाहैबाय स' बेवहाय जोङो एसे साहा लोंनानै थांनोसै साहा लोंनानै लानानै स' नायदो लामाफ्राबो फ्रियैनो दङ दाबो नायदो दायो जोङो नैबे दखानाव हाबनोसै आरोखि साहा लोंनानै थांनोसै स' दायो साहा लोंखांनानै ओंखारबाय नै जोंना दखानदारा बिराद मोजां साहा लोंहोबाय स' किरकम আছে ভালো না दे स' दायो थांनोसै नायलांबाय थाबोदो आंनि भिडिअखौ आङो दायो साहा लोंनानै नै जोङो फैलायबाय स' दायो थांगासिनो दङ मोनथारनोसै गार'फारा ना मा होनो जायगानि नामा गार'फारा खालसिनि जोङो राजा भातखावायाव जों साहा लोंबाय स' दायो बेंगल गार'फारा बुक स्ट'र बाव थांगासिनो दङ नै स' नायलांबाय थादो भिडिअखौ स' नायदो खिनि लामाया नैबेयाव बिराद मोजां ओमफ्राय मा जायो मिथिगौ ना नोंसोरो बेलासियाव सेंग्रा सिख्लाफ्रा हाला थाफैखायो खिनियाव
बे दालाङावबान बे ब्रिजआव बार जाफैयो ना मा जाफैयो जाखो हाला हालाबानल' थानाय नुखायो खिनिया जायगायाबो मोजां जाबाय दा नै ओरैबो जायगाया मोजां दा नै दाबो सासे दंबावोसो सेंग्रा सिख्लाफ्रा हालाबान थाफैखायो दाउथु जरा दाउसिन जरा बादिल' थाफैखायो खिनिया जायगायाबो मोजांथारना नै साहा बागानबो दं नै मोजां फोसाबदों नै साहा बागानफ्राबो नायदो नै समायनाल' नुखादों खिनिया नै आं नोंसोरनो खोन्थानि नै मोजांल' नुखादोंनिया बेनि बेबायदि मोजां जायगा थानायखायनो सेंग्रा सिख्लाफ्रा दाउथु जरा दाउसिन जरा बादिल' हाला जराल' थाफैखायो खिनिया नै नै आथियाबारि टि स्टेटनो आरो नैबाव मोनसे नै रेल गेट बान मोनफैबावलायबाय नै मामा रेल गेटआ नै एभेलेबेल जानानै फैदों दानिया जोङो बे साइथिं सेरनो जोङो थांनायसै माने मोनबायाखौनो होनदो जोङो माथो खासामबावनाय मोननायसै थाब लानायसै फैनायसै नै बे सेरानो जों थांनायसै खिनिया स' दायो मोनफैबाय नै जोङो एभ्रि इयार जोङो बेयावनो लांफैयो नै बुक भेराइटि लिरनाय दंखायो स' दायो जोङो मोनफैबाय आं खोन्थाबावनोसै स' दायो मोनफैबाय नै बेनो माने देग्लाय माने लास्ट इयाराव माने COVID-19 नि थाखायनो माखासे बुक्सफोरखौ शिप खालामबाय होननानै बुंदों स' आर्जेन्टलि लामा ससेयाव फैनानैसो जोङो बेखौ मिथिनो मोनफैबाय स' दे दायो नायदो माखासे बुक्सफोरखौ लानो नागिरबाय नै जोङो नायबाय पेकिं खालामखानायखौनो आच्छा दे नायलांबाय थादो भिडिअखौ स' दायो लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंहा माने फैनानै बुक स्ट'राव सफैबाय देट मिन्स मोनसे खोथाखौ बुंहराखिसै बियो जे गावनि माने बुक स्ट'रखौहाय सिलिगुरियाव शिफ्ट खालामबाय होननानै दा जोङो सफैबाय एसेल' लेखाखौ जों मोनफैबाय ओमफ्राय थोजासे मोनफैयाखिसै ओमफ्राय दायो जोङो बेखौ गोदानसो अर्डार खालामफिननांबाय आरोखि ना सिलिगुरिनिफ्रायसो ओमफ्राय नै जोङो दायो थांनो ओंखारफिनबाय ओमफ्राय जोङो बे स्कुलनि थाखायनो लेखा लांफैदोंमोन नालाय स' दायो जोङो न'आव थांफिननोसै स' बेकार जोङो ओरैनो फैनाय जाबाय आरोखि माने नै लेखाफ्रा गैया एसेल'नो दङ आरोखि ओरैहाय नै स' लेखाफ्रा नै एसेल'नो दङ आरो शिफ्ट खालामबाय बियो स' नायदो नै लेखाफ्रा एसेल'नो दंलाबायो आरोखि स' दायो थांनोसै ओमफ्राय नै दायो माखासे पेमेन्ट खालामबाय सिस्टारनि आखायावहाय हाय बोलो ना स' दायो माखासे रिसिप्ट लानानै थांनोसै आरोखि फैसा होनायखौहाय स' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय हाजासे साबायखर थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे माने माखासे भिडिअखौ हायोब्ला दिन्थिलांबावगोन स' गोजोननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदों So thank you so much for watching my video. Bye.